बिनि बागै आं मा सावो आंलाय कक कुबै सानानै हामदों आं जाया दंखाय आंबो रिब्ले बाथ्रा बाथ्रायैसे इउटिउबाव मुसुक नांजाय नहायते आं माजे माजे आइनारखौ बुसाय मा नायो हायसे कुबै दांबा बखरं लग दासाय इथाङा मुसुक देरि थाखा आंबा हायते आबो आसले आमति आबो तामो आबो के कथालायान बागै सामानिसे इनि आबो आईपीएफ तीन चार रोपन हिगरा आईपीएफ तीन बरफन आपुन नासले जा कहते चीन मंत्री कुतुगो चीन जेल सेक्रेटरी कुतुगो गब जलिबले बरगो मुसुक फिसिदारता हा तीन नंग आईपीएफ तीन चार रोनो अन कमेंट नाय तीन सारी गन रनाय ठीक सागा सार राइट रनाय ब्लाहि जे बरो आबो के थानसांग यान बागै सा माजरा बेरजाक मानि जों जत थानसांग लायनाय कमेंट तो मुसुक सिनि संखाबो कमिनाय नक नायनि आबो थानसा जों लायना नांनाय हेचे थानसानो चिनि एकमात्र शक्ति नाय थानसांदि डाक्टर गाहामनाय थानसांदि इंजिनियर गाहामनाय थानसांदि मंत्री गाहाम फायनाय थानसांदि मुख्यमंत्री माननाय थानसा चिनि लामा हायचे जों थानसानो मा तरजाक नाय एबो कयनायचे तागबो जारा फातारो तंखो आ बरनो जों सानाय पार्टीनि मुंसाय हायचे तामनायबा आरो खरसा बरक सावो खरसा बाक्सबा आ दलनि बुंस्लायनो मुसुम जायगाता आबो बखाव नांजागो सुसि बायर खाय इन भो आबुत्ति के सुसि बायर जाके इन आंगला सियाय इंजामो ताबुनि जुखै तिप्रालेन नांखायचे ताबुनि जुखै चिनि आलादा राज्य नांखा चिनि मुख्यमंत्री नांखा जों आबो मा सानलायनायचे तिनिनि जुगो जों जदि तिप्रालेन सानलायलिया मुख्यमंत्री आलादा खालायलिया जों थादा थांनो ताम तंबा बिथिं दुकान खम कायसे दुकान सकरि गाचिनि हा मैगोदों थाइगोदों आथार मुरा थाखाय खोना थांलायगौनाय नुगनाय अमुया म थाकताम आर चिचिनि म थांनि फालै हा बरकते मोबाइल पाइ मालांसिनो ते यूट्यूब नाय मालांसिनो बुर सिक्की दंसिनो बरो आबन बागिनो चिनि मंत्री परिषदते कलक बरक रखाय जोंनो सब समय नुखायनो हा इन दंना जातायचे तिनि बलसर मुख्यमंत्रीनि ताबुखाय मिनो पारागाना अबिचरण ताबु केसार पाथके काखरुबै बुइलांफानो असा अ मा निजिनि काबलाय दंमाननो सुतक नाना क्षमता केम करि आइছে सामनो सानायनो पुलिस मंत्री निनिया खोना बिसक एतु जुदि तिप्रालेननि स्वराष्ट्र मंत्रीनिखाय बिन कुमुन बन फुंखाय ओइ केतु नङाबो तामो फेवरले नाहिके सालाय मानामले तां नों सामनो सानाय आइছে ब बरं सानायनो नों सायनै तुमि के नों सोंनांनाय आमी अमक দেখতাছি কিছু নেতারক শুনতে রংবা হ্যাঁ অনিমেষ বাবু আমি দেখছি কিন্তু দেখছি নি ফোন বন্ধন থানায় লোকাইতে তে নাইলি আইতে আজ উগদা তংলাইছ নাইছেন বিনি বাগি তাকুরো কগনো আইগেবো সাইমানো দাবিলে কাইসান না নালে দাবি খাই গ্রেটার টিপ্রালেন মন দাবি মাংনাই আর থানসা ছাড়া চিনি কোনো গতি করে जों थानसांगे बाचिनाय थानसांगियाखै जों बानसिलिया